Milih. Iki lakanse. Hello लोगोफोर हेपि धनतेरास बयखौबो लोगोफोर धनतेरासनिथ' एबार जोंहा बर'फोरा माने जेबो होआसै माने आंबो बियासै मानो होनबा जि माने सनानि दामफोरा बारिदो नङा होनबा फुजा होबाथ' दिनैनि दिनावथ' सना रुपा होनानै फुजा खालामखानांगोन नङा होनबा बेनि थाखायनो आं थांनाय बोसोराव लानाय सना रुपाफोरखौनो एबार खेबसेयाव होनानै फुजा खालामनोसै आरो खिन्थु दासो मोनादो जों बर'फोरा न'आव फैथ'वाखै नालाय मार्केटाव थांनो ओंखारदो थांबाथाय बिबा मोनगोनसो ना मोनासो खोन्थारोङा खेबसे बिना नायनांगोन आरो ओमफ्राय खेबसे बिना नायनोसै मोनोना मोना मोनोबाथ' मोजाङानो जाबाय मोनाबालाय आरो थानोसै आरो बिदिनो बुंनांसिगोन थ' नै थांनाय बोसोराव आङो बे लानायखौ बेखौनो फुजा होनोसै आरो नैलै बे रुपानि कइन्स लादोंमोन ना ओमफ्राय नै बे नाफुल मोनसे लानाया इयावनो गाननाया गन्थंनिया बेखौ माने गानासैनोखा आङो बेखौ माने बे उनथिंनि नैबे खिलाया बेयो बे एसे गोलावद्राय आरोना बेखौ हास'नांगोन बे नांमानखौ हास'नो आरो बहा गार'नो होननानै गानाखैनोखा लोगोफोर जेरै ओरैनो थाबाय ओमफ्राय आरो फैसायाबो रुपानि फैसामोन आरोना बियो थ' बेखौ लादोंमोन आरो दा बेखौनो फुजायाव होनानै फुजा खालामनोसै लोगो भगबाना सन्तुष्ट जाबानो बहुद आरो लोगोफोर नङा होमबा खिन्थु बे बाथ्रायाबो नंगौ भगबानाल' नङा न'नि हिनजाव मानसिफोरा सन्तुष्ट जाबासो फुजाया मानियो लोगोफोर दै बेखौनो होनानै फुजा खालामसै आरो आं दायो थ' लोगोफोर फुजानि जगारखौ खालामथ'ना दोनबाय दा एसे देलायना लानि देलायाबो माने फुजा खालामनो मोना दे लोगोफोर ओंखायनो एसे देलायना लाग्रोनि ओमफ्राय फुजा होगोन आरो नै देलायहांबाय माने दख'ना गानबाय अग्रं गानदोंमोन दा लांगा दख'ना गानबाय जोंना बर' सारा फैयाखै नालाय थ' आङो होग्रोना लानोसै आरो फुजाखौ बेखौ नेबाय थाबा जाया फुजा होखांबाय ओमफ्राय दा बोराया फैबा खेबसे लिंना नायनोसै आरो ना थांनो थाखाय बाजाराव थाङोबाथ' मोजाङानो खेबसे बिना नायनोसै होमारोना होमारा एसे सम दंबावो नालाय दा फुजासो होखांबाय बोराया दा अफिसनिफ्राय फैखांबा खेबसे लिंना नायनि थांमारोना थांमारा थाङोबाथ' मोजाङानो थांबा लांसै नेनोसै बोरायखौ बाजार थांनि लोगोफोर नैलै शपिं खालामनो लोगोफोर नैलै बर'फोरा जोंहा सना रुपा मायबा मायबि सब बायना होजोबसिगोन लोगोफोर इतना खुसि ओइ नै खुरिसो खोबखोना मासो खोबखो धुङा जाजोबबाय मायबा लोगोफोर दिनै मा बायनांगो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो दिनै बायनांगो हासिब बायनांगो संख्रि बायनांगो ओमफ्राय आरो सना रुपा बायनांगो ओमफ्राय आरो मुर्तिबो बायनांगो दिनैनि दिनाव मायबाफोर नांगो इम्पर्टेन्ट बुस्थुआ बाय सोरनोबा किताब नांगो सोरनोबा सला नांगो सोरनोबा सामस नांगो खांसि नांगो जि बुस्थुखौ नाङा बे बुस्थुखौ बायनो दरकार गैया बर्तन बुस्थु मोनफैबाय मार्केटआ इस मार्केट का नाम है क्या लाइट लाखाबा नां मोजां नैलै मरियनी ने खम जाबा बायना है लोगोफोर नैलै बाजारा मोनफैबाय ओइ नैयो हाबा मोजां मा बेयाव बिसोरनियाव मानसि गैया इसोरनावथ' मा नायगोन गिदिंलाबाय थादो मार्केटाव मा मोनगोन मा मागोन होननानै नैलै हासिबाला हासिब बेखौनो नैलाय बर' सार नैखो नैखो लानोसै लोगोफोर नैखो लानोसै नैलै बेखौ लाखानोसै बायना लाब गैया दा यार पिছত এনেকুৱাই नैयावसोलै हाबा नोंसोरसो गगोन नोङो मा खामानि मावबायानो टेस्ट बेलेग लागे लोगोफोर मोनदिया मोनगोन ना आखा खालामना फैनायानो बर' सारा सेस बरबाद खालामबाय आंखो दिनै सेस दोखो दुखु मोनोबाय मा जाबावो लोगोफोर जेबो होआसै बर' सारा मा बुंबावगोन आरो बोसोराव खेबसेल' फैयो बोसोराव खना होगौमोन आं नोंनो खिन्थु
रेटा एनुका बारायबाय उम गोदोर गोदोर बिजनेसमेनफोरा बेनिखायनो धनतेरासआव इन्डियानि मानसिया बहुत बायखायो भारतनि मानसियानो ना उम मोनसे एकदम अन्धबिश्वास जा বিশ্বাস जा मोनसे বিশ্বাস लानानै जे दिनैनि दिनाव गोल्ड बायबा मायबा बायबा मानसिया प्रग्रेस जानायनो माजों जानायनो बे हिसाबै बायो आरो बयबो ना मा खालामनो गोदोर गोदोर मानसिफोरा जायनो फैसा दोङो पुरा बाल्कआव बायखांजोबनानै दोनबाय शेयारखौनो गोल्डनि हा खम दामाव बेबाय दा रेटखौ बारायना होबाय रेटआ बारायबा इसोरथ' फानबायसो थादो मबा बायदोबो इसोरो धनतेरासनि दिनावथ' बायाखैना सिगांनो बायदो थ' सिगांनो बायना दिनै धनतेरासनि दिनाव फाननानै जुदि बिसोर माहाजोन जादोबा होमबा नों मा साननानै दिनैनि दिनाव गोल्ड बायबा जों माहाजोन जागोन होनना सानना आंनो गोल्ड होननानै गोल्ड रुपाखौनो होमोन रुपाखौनो पाइल गामो पाइल मोनसे मान मोजां पाइल पसन्द जाबायमोन गानखाबायबोमोन बेंग्रा मानसिफोरा जोङो बेंग्रा हैद बादो बहुत दुखु बाय नों दिनै आंखौ फुजानि दिनाव ओमफ्राय नैले लोगोफोर बाजारा मिथाइ लाबाय ओमफ्राय नैले दरजायाव चिपकायनाय लाबाय ओमफ्राय आरो मायबा मायबि लाबाय नोंनि बुजायनायखौ मानिबाय दे आङो खना लादिया आङो आसान पसन जाखानायखौ आं लादिया खिन्थु नों आंनो रुपानि पायलखौथ' मोनसे होनो हायोमोन रुपानि पायलखौबोथ' बारायबायना 70निफ्राय सिदा 1 लाख इमान बुस्थुफोरखौ नों 5000 थाखानि गारियाव थावखौनो सोनानै इमान उरायो आंनो 5000नि नों पायल जरासे बायनानै होनो हादिया जुदि 10000 बाबो आं दिनै होगौमोन नोंनो आं रागावनो होआखै साला गोदोर गोदोर मानसिफोरा बाल्कआव बायखांना दोननानै खम दामाव बायखांनानै रेटखौ खानसेयावनो 1 मायावनो माहाजोन जासिगोन इसोर दिनै जाय जाय फाननो हायो स' बै रागावनो आं साला मानो माहाजोन खालामनो होननानै बायाखै थाथों इसोरनि फैसायाबो सेवना थाथों बायखांनानै रेटखौ बारायथों मा जाखो मानसिया कास्टमारा बायाबा रावबो बायाबा इसोरनि इगोरैनो थागोन दा साननैसो फैसा फासिना थागोन बिदिबाय फासिना थाथों गुस्सा आरो मेरेखौ इसोरखौ रागा जोंना नों मा जाखो आंहासो दुखु मोनबाय दा जासिगोन आरो न'आव थांनानै बा सैया खालामजासिगोन आंनो नङा आखाम संनायाव माबा संख्रिखौनो बारा होगोन बा आखाइ खालायफोरजोंनो खुरना फैगोन जाना लाथों नङा लोगोफोर आङो माने मोना एबार माने लायानानै बा मोनानानै आङो दहाय मोनालासे माने ओरैनो दोङोमोन आरोना जे माने लाया दे मोना दे बिदि होननानै खिन्थु बे जेब्ला बुंबाय था बाजाराव जि लायो लाखा होनना बुंनानै लिंना लाना फैबाय साला इखौनो लुगैजाना थांनांगौ आङो मा जानांगौ दे सामने लेते हैं इधर ट्यूबलाइट जायखिरा ट्यूबलाइट लगायदो लोगोफोर इधर ऐसे हैप्पी दिवाली नै नोंनि गिफ्टआ मेरा गिफ्ट बोले धनतेरसआव 13टा साथि सावनांगौ ना थ' आं बेखायनो 13टा साथि सावगासिनो दायो आरो ना थ' सावगारना लानि लोगोफोर मोनसे नै लोगोफोर धनतेरसनि 13टा साथि सावबाय आरो ना धनतेरस माने लोगोफोर 13टा थ' 13टा साथि आलारि बाथि सावबाय आरो आङो लोगोफोर होखांजोब्बाय फुजा ये खमाप्त नै आच्छा लोगोफोर होखांजोब्बाय फुजा होखांबाय जेबो मोनसे होखांबाय रान्दाफोरावबो होखांबाय ओमफ्राय आरो नायलाय बर' सारा मालाय माबा डेक'रेसन खालामसोदो